Mozilla Thunderbird आव थानाय एड्रेस बुकनि स्पोकेन टिउटोरियेलाव गोजोन फै। बे टिउटोरियेलाव जों सोलोंगोन एड्रेस बुकनिफ्राय कन्टेक्ट्सफोरखौ माब्रै एड, मडिफाइ आरो डिलीट खालामनो हायो। जों सोलोंबावगोन माब्रै मोनसे गोदान एड्रेस बुक सोरजियो, थाखानाय एड्रेस बुकखौ डिलीट खालामो, गुबुन मेल एकाउन्टफोरनिफ्राय कन्टेक्टफोरखौ लाबोयो। बेयाव जों Mozilla Thunderbird 13.0.1 खौ उबुन्टु 12.04 आव बाहायदों। एड्रेस बुकआ मा? एड्रेस बुकआ नोंथांनि मबाइल फनाव कन्टेक्टआ जेरै हाबा मावो बिदिनो एखे रोखोमै हाबा मावो। नोंथाङा एड्रेस बुकखौ बाहायनानै कन्टेक्टफोरखौ सोरजिनो आरो मेनटेन खालामनो हायो। थान्डारबार्डआव मोननै रोखोमनि एड्रेस बुक थायो। पार्सनेल एड्रेस बुक। पार्सनेल एड्रेस बुकआव नोंथाङा गोदान कन्टेक्ट सोरजिनो हायो। कालेक्टेड एड्रेस बुकआ गावनो गाव ओंखारलांनाय एबा दैथायहरजानाय मेलफोरनि इमेल एड्रेसफोरखौ बुथुमो। लन्चारनि थान्डारबार्ड आइकनआव क्लिक खालाम। थान्डारबार्ड उइन्ड'आ नुजायो। दानिया पार्सनेल एड्रेस बुकआव कन्टेक्टफोर दाजाबनायखौ सोलोंनि। गाहाय मेनुनिफ्राय टुल्स आरो एड्रेस बुकआव क्लिक खालाम। एड्रेस बुक डायलग बक्सआ नुजायो। आखि पेनेलाव नोंथाङा मोन्नैबो पार्सनेल आरो कालेक्टेड एड्रेस बुकखौ नुनो मोनो। सरासनस्रायै पार्सनेल एड्रेस बुकआ आखि पेनेलाव सायख'जायो। आगदा पेनेलखौ मोननै बाहागोआव रानो। गोजौनि खावसेया कन्टेक्टफोरखौ दिन्थियो। गाहायनि खावसेया गोजौआव सायख'जानाय कन्टेक्टनि गासै खौरांफोरखौ दिन्थियो। मोनसे गोदान कन्टेक्ट सोरजिनि। टुलबाराव निउ कन्टेक्टखौ क्लिक खालाम। निउ कन्टेक्ट डायलग बक्सआ नुजायो। कन्टेक्ट टेबआव क्लिक खालाम। गिबियाव लिरनि जेरै माइनिउकन्टेक्ट। इमेलखौ user1@gmail.com हिसाबै लिर। नोजोर हो जे डिसप्ले नेमआ गावनो गाव फार्स्ट नेमजों आपडेट जाबाय। प्राइभेट टेबआव क्लिक खालाम। बे टेबखौ कन्टेक्टनि गासै पस्टेल एड्रेसखौ दोनथुमनो थाखाय बाहाय। नोंथाङा कन्टेक्टनि माखासे खौरांफोर आरो सावगारिखौ दोननो थाखाय वर्क, आदार आरो फट' टेबफोरखौ बाहायनो हायो। अके आव क्लिक खालाम। कन्टेक्टआ आगदा पेनेलाव दाजाबजाबाय आरो नुजाबाय। एखे रोखोमनो मोन्नैसो कन्टेक्टफोर VMyNewContact आरो ZMyNewContact दाजाबबावनि। हमनानै ला जों कन्टेक्टफोरखौ मुंजों साजायनि। गाहाय मेनुनिफ्राय भिउ, सर्ट बाय आरो नेमआव क्लिक खालाम। नोजोर हो जे सरासनस्रायै कन्टेक्टफोरा उन्दैनिफ्राय गिदिराव साजायजाबाय। बेखौ मेन मेनुनिफ्राय उन्दैनिफ्राय गिदिराव साजायनो थाखाय भिउ, सर्ट बाय आरो एड्रेस बुकआव क्लिक खालाम। एसेन्डिंआव क्लिक खालाम। गुबुनै एड्रेस बुक डायलग बक्सनि आगदा पेनेलनिफ्राय गोरलैयै नेमआव क्लिक खालाम। मुंफोरा दानिया गिदिरनिफ्राय उन्दै महराव साजायजाबाय। दानिया कन्टेक्टखौ नायगिरनि। नेम एबा बाय इमेलखौ बाहायनानै जों कन्टेक्टखौ नायगिरनो हायो। माइनिउकन्टेक्ट मुंखौ नायगिरनि। एड्रेस बुक डायलग बक्सआव थां। सार्च फिल्डआव लिर माइनिउकन्टेक्ट। सार्च फिल्डखौ नोजोर हो। मेग्निफाइं ग्लास आइकननि अनगा मोनसे फिसा क्रस आइकनआ नुजाबाय। माइनिउकन्टेक्ट कन्टेक्टआल' गोजौ आगदा पेनेलाव नुजाबाय। दानिया सार्च फिल्डनि क्रस आइकनआव क्लिक खालाम। दानिया गासै कन्टेक्टफोरखौ गोजौ आगदा पेनेलाव नुनो मोनबाय। बे टिउटोरियेलखौ लाखिथ' आरो बे एसाइनमेन्टखौ माव। साबजेक्ट महरै इमेलफोरखौ नायगिर। हमना ला ZMyNewContactनि कन्टेक्ट खौरांफोरा सोलायबाय। बे खौरांफोरखौ जों एडिट खालामनो हायो ना? जों हायो। आगदा पेनेलनिफ्राय ZMyNewContactखौ सायख'। दानिया कन्टेक्ट मेनुनि थाखाय राइट क्लिक खालाम आरो प्रपार्टिसखौ सायख'। एडिट कन्टेक्ट फर ZMyNewContact डायलग बक्सआ नुजाबाय। मुंखौ MyNewContactआव सोलायनि। दानिया डिसप्ले नेम फिल्डखौ MyNewContactआव सोलायनि। जों मोनसे वर्क टाइटेल आरो डिपार्टमेन्टबो दाजाबबावनि। वर्क टेबआव क्लिक खालाम।
टाइटेलाव लिर मेनेजार आरो डिपार्टमेन्टआव लिर HR। अके आव क्लिक खालाम। गाहाय पेनेलाव थानाय कन्टेक्ट डिटेल्सखौ नाय। बे आपडेटेड जाबाय। दानिया थान्डारबार्डआव नाङै कन्टेक्टफोरखौ जों माबोरै डिलीट खालामनो हायो। गिबियाव कन्टेक्टखौ सायख'। कन्टेक्ट मेनुखौ नायनो थाखाय राइट क्लिक खालाम आरो डिलीटआव क्लिक खालाम। कनफार्मेशन डायलग बक्सआ नुजायो। अके आव क्लिक खालाम। कन्टेक्टआ डिलीट जाबाय आरो बेखौ कन्टेक्ट फारिलाइयाव नुनो मोनला। थान्डारबार्डआव नोंथाङा गावनि एड्रेस बुकबो सोरजिनो हायो। बियो मोननै थाखानाय बुकफोरनि दाजाबदेर। बे जाबाय पार्सनेल एड्रेस बुक आरो कालेक्टेड एड्रेसेस। मोनसे गोदान एड्रेस बुक सोरजिनि। गोसोआव ला नोंथाङा एड्रेस बुक डायलग बक्सखौ खेवनानै दोनथारनांगोन। मेन मेनुनिफ्राय फाइलआव थां, निउआव क्लिक खालाम आरो एड्रेस बुकखौ सायख'। निउ एड्रेस बुक डायलग बक्सआ नुजायो। एड्रेस बुक नेम फिल्डआव टाइप खालाम अफिस कन्टेक्ट। अके आव क्लिक खालाम। जों सोरजिनाय एड्रेस बुकखौ आखि पेनेलाव दिन्थिबाय। बे एड्रेस बुकखौ नोंथाङा थाखानाय एड्रेस बुकफोर बादि एखे रोखोमै बाहायनो हायो। बे टिउटरियेलखौ लाखिथ' आरो बे एसाइनमेन्टखौ बानाय। मोनसे गोदान एड्रेस बुक सोरजि आरो बेयाव कन्टेक्टफोर दाजाबदेर। बिनि उनाव एड्रेस बुक डिलीट खालामनायखौ सोलोंनि। गोसोआव ला जेब्ला नोंथाङा बे एड्रेस बुकखौ डिलीट खालामगोन अब्ला बे एड्रेस बुकजों सोमोन्दो थानाय कन्टेक्टफोराबो डिलीट जाफागोन। एड्रेस बुक अफिस कन्टेक्टखौ आखि पेनेलनिफ्राय डिलीट खालामनो थाखाय बेखौ सायख'। कन्टेक्ट मेनुखौ नायनो थाखाय राइट क्लिक खालाम आरो डिलीटखौ सायख'। डिलीट हाबाखौ रोखा खालामनो खावलायनाय मोनसे डायलग बक्सआ नुजायो। अके आव क्लिक खालाम। एड्रेस बुकआ डिलीट जाबाय। बे टिउटरियेलखौ लाखिथ' आरो बे एसाइनमेन्टखौ बानाय। मोनसे एडिशनेल अफिस कन्टेक्टस होननाय एड्रेस बुक सोरजि। एड्रेस बुक टुलबारनि एडिट अपसनखौ बाहाय। बे एड्रेस बुकखौ डिलीट खालाम। एड्रेस बुक डायलग बक्सनि गाहाय मेनुनिफ्राय एडिट आरो सार्च एड्रेसेसखौ सायख'। एड्रेसफोरखौ नागिरनो थाखाय एडभान्स सार्च अपसनखौ बाहाय। थान्डारबार्डआ नोंथांखौ गुबुन मेल एकाउन्टफोरनिफ्रायबो कन्टेक्टफोरखौ लाबोनो हायो। बिदिनो कन्टेक्ट खौरांफोरखौ खोमायालासे जों कन्टेक्टफोरखौ आपडेट खालामनो हायो। जीमेल एकाउन्टनिफ्राय कन्टेक्टफोरखौ जों इम्पर्ट खालामनि। गिबियावनो जों जीमेल एकाउन्टखौ खुलियो। मोनसे गोदान ब्राउजार खुलि आरो बिनि उनाव URL आव टाइप खालाम www.gmail.com। एन्टारखौ सेर। जीमेल होम पेजआ नुजायो। इउजारनेमआव STUSERONE@gmail.com लिर। पासवार्डखौ लिर। साइन इन आव क्लिक खालाम। जीमेल उइन्ड'आ नुजायो। बे टिउटरियेलनि थाखाय जों जीमेलआव मोनब्रै कन्टेक्टफोर सोरजिबाय। जीमेल उइन्ड'नि गोजौ आखिनिफ्राय जीमेल आरो कन्टेक्टआव क्लिक खालाम। कन्टेक्ट टेबआ नुजायो। मरआव क्लिक खालाम आरो एक्सपर्टखौ सायख'। एक्सपर्ट कन्टेक्टस डायलग बक्सआ नुजायो। Which contacts do you want to export फिल्डआव all contactsखौ सायख'। Which export format फिल्डआव Outlook CSV फर्मेटखौ सायख'। एक्सपर्टखौ क्लिक खालाम। Opening contacts.csv डायलग बक्सआ नुजायो। सेभ फाइलखौ सायख'। अकेखौ क्लिक खालाम। डाउनल'ड डायलग बक्सआ नुजायो। बेयो मोनसे थाखानाय फोल्डार जेराव डकुमेन्टआ दोनथुमजायो। फाइलआ थाखानाय डाउनल'ड फोल्डाराव कन्टेक्ट CSV आव दोनजायो। डाउनल'ड डायलग बक्सखौ बन्द खालाम। गाहाय मेनुनिफ्राय टुल्सआव क्लिक खालाम आरो इम्पर्टखौ सायख'। इम्पर्ट डायलग बक्सआ नुजायो। एड्रेस बुकखौ सायख'। नेक्स्टआव क्लिक खालाम। सेलेक्ट टाइप अफ फाइल फारिलाइनिफ्राय टेक्स्ट फाइलआव क्लिक खालाम। नेक्स्टआव क्लिक खालाम। डाउनल'ड फोल्डारखौ ब्राउज खालाम।
Select which types of files are shown बटनखौ क्लिक खालाम आरो all filesखौ सायख'। contact.csv खौ सायख'। Open खौ क्लिक खालाम। Import address book डायलग बक्सआ नुजायो। First record contains field names खौ बासिबाय होनना रोखा खालाम। बे टिउटोरियेलाव जों first name, last name आरो primary email खौल' बासिनांगोन आरो मिलायनांगोन। आरो आखि फारसे थानाय गुबुन फिल्डखौ बासियै खालामनांगोन। आखिनि फार्स्ट नेमआ आगदानि फार्स्ट नेमजों साजायजाखाबाय। आखि कलमनि मोजिला थान्डारबार्डनि एड्रेस बुक फिल्डखौ मिलायहोनो नोंथाङा मुभ आप आरो मुभ डाउन बटनफोरखौ बाहायथारनांगोन। आगदा कलमाव रेकर्ड डाटा टु इम्पोर्ट जीमेलजों आखियाव लास्ट नेम्ड फिल्डखौ सायख'नि आरो मुभ डाउनखौ क्लिक खालामनि। नोजोर हो एड्रेस बुक फिल्ड कलमनि लास्ट नेम आरो रेकर्ड डाटा टु इम्पोर्ट कलमनि लास्ट नेमआ दा साजायजाबाय। दानिया प्राइमारी इमेलखौ सायख' आरो मुभ डाउन बटनखौ क्लिक खालाम जेलासिम इमेल एड्रेसआ साजायजाया। अकेआव क्लिक खालाम। एड्रेस बुकआ इम्पोर्ट जाबाय होननाय मोनसे खौरां नुबाय। फिनिशआव क्लिक खालाम। जीमेल एड्रेस बुकआ थान्डारबार्डआव इम्पोर्ट जाबाय। एड्रेस बुक डायलग बक्सनि आखि पेनेलाव मोनसे गोदान फोल्डार कन्टेक्टआ दाजाब जाबाय। कन्टेक्टआव क्लिक खालाम। फार्स्ट नेमफोरा इमेल एड्रेसजों लोगोसे नुजाबाय। जों जीमेल एड्रेस बुकखौ थान्डारबार्डआव इम्पोर्ट खालामबाय। डायलग बक्सनि गोजौ आखियाव थानाय गोजा क्रसखौ क्लिक खालामनानै एड्रेस बुकखौ बन्द खालाम। जोबथारनायाव थान्डारबार्डखौ लग आउट खालाम। गाहाय मेनुनिफ्राय फाइल आरो क्विट क्लिक खालाम। बेखिनियावनो थान्डारबार्डनि सायाव टिउटोरियेलआ जोबथ'बाय। बे टिउटोरियेलाव जों सोलोंबाय एड्रेस बुकनिफ्राय कन्टेक्टफोरखौ माबोरै एड, मडिफाइ आरो डिलीट खालामनो हायो। जों सोलोंबावबाय माबोरै मोनसे गोदान एड्रेस बुक सोरजियो, थाखानाय एड्रेस बुकखौ डिलीट खालामो, गुबुन मेल एकाउन्टफोरनिफ्राय कन्टेक्टफोरखौ लाबोयो। बेयाव नोंनि थाखाय मोनसे एसाइनमेन्ट दं। मोनसे गोदान एड्रेस बुक सोरजि, कन्टेक्टफोरखौ दाजाब आरो नाय। नोंथांनि गावनि इमेल आइडिनिफ्राय नोंथांनि थान्डारबार्ड एकाउन्टआव कन्टेक्टफोरखौ लाबो। एड्रेस बुकआव लाबोनाय समाव गासै फिल्डफोरखौ सायख' आरो मिलाय। होनाय लिंकआव थानाय भिडिअखौ नाय। स्पोकेन टिउटोरियेलनि प्रजेक्टखौ बियो गुवारै फोरमायगोन। नोंहा जुदि मोजां बेन्डविड्थ गैयाबा नोंथाङा बेखौ डाउनल'ड खालामनानैबो नायनो हागोन। स्पोकेन टिउटोरियेल प्रजेक्ट हानजाया स्पोकेन टिउटोरियेलखौ बाहायनानै वर्कशपफोर खालामनाय जायो। जायफोर अनलाइन आनजादाव उथ्रिनो हायो बिसोरनो मान बिलाइ होनाय जायो। गोबां मिथिनो थाखाय बे थंआव लिर contact@spoken-tutorial.org। स्पोकेन टिउटोरियेल प्रजेक्टआ टक टु ए टीचार प्रजेक्टनि मोनसे बाहागो। बेयो भारत सरकारनि आईसीटी एमएचआरडी नि गेजेरजों नेशनेल मिशन अन एजुकेशन जों मदद मोन्नाय। बे मिशननि गोबां खौरांफोरखौ बेयाव मोननो हागोन। spoken-tutorial.org/nmeict-intro। बे टिउटोरियेलखौ आं कनिराम नार्जारी राव होदों आरो प्रहलाद नार्जारीआ राव सोलायदों। बाहागो लानायनि थाखाय गोजोन्थों।